Good morning viewers. बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनसे इम्पोर्टेन्ट खोथा आङो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। जोंनि देहायाव मानि थाखाय वीक जायोब्ला जोङो खामानि मावनायाव जों सक्सेस जाया। सबसे सिगां नोंथांमोना बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना हो आरो शेयार खालामनानै होदो। नोंथांमोननिसिम प्लिज खावलायनाय थाबाय। स' बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जे जोङो समनि गेजेराव बिदिनो जोंनि देहाया ओरैबायदि लोरबां जायो मिथिबाय। जोङो एनार्जिया ओरैबायदि डाउन जायो। माने माबा मोनसे रायलायनो सानोब्ला जोङो बानाय फैयो, माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला जोङो बानाय फैयो। एब्ला जोङो फुङाव मर्निंआव सिखारबाय, मर्निंआव सिखारनानै जोङो बहाबा अफिसाव थांनांगौ। स' बिराद बानाय फैयो आरोखि। माने थांनोनो बासै, मावनोनो बासै, बिदिखौ खालामनोनो बासै। स' बियो मानि थाखाय जायो? एक नम्बर पइन्ट बियो जाहैबाय जोंनि देहाया जेब्लानाखि दुरबल जायो बेनिफ्राय जोंनाव बानाया सोमजियो। नोंथांनि एनार्जिया जेब्ला डाउन जायो नोंथाङा गासैबो खामानिखौनो मावफुंनो हाया एबा सक्सेस मोना जायो। स' बेनिखायनो जों मा खालामनांगौ? जोंनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट एक्सारसाइजआ मिथिबाय। जोंनो बिदिनो जोङो जिमाव थांनानै घन्टा जोङो एक्सारसाइज खालामनो दरकार गैया मिथिबाय। दा जोङो एकमात्र जोङो गावनि एनार्जि स्टेमिना एबा जोंनि देहाखौ स्ट्रं लाखिनो थाखाय जोङो मा खालामनांगौ? जोङो अनलि मर्निंआव जोङो 10 to 20 मिनिटसो जोङो सिखांनाय लोगोनो जुदि एक्सारसाइज खालामोबा नोंथांमोना निश्चय नोंथांनि जे बडि, नोंथांनि जे बडिनि एनार्जि बे स्ट्रं जागोन आरो नोङो सानसे माने खामानि मावनायाव एबा नोङो जेरावखि थाङा मानो नोंनि बडिया एकदम स्ट्रं जानानै थागोन आरोखि। दा बेनि थाखायनो नोंथांमोनाबो ट्राइ खालाम, नाजा। निश्चय नोंसोरो इसेबाबो नोंथांनि माबायावहाय मोदोमाव चेन्जखौ मोनगोन आरोखि। स' नोंथांमोना ट्राइ खालामनानै नाय। आंनि बुंनायखौ फोथायाब्ला, आंबो फोथायामोन, नाथाय मोनसे बुक्सआव आं फरायनानै मोनदों जाय मानसिया फुङाव 10 बा 20 मिनिटसो एक्सारसाइज खालामगोन, इरिन जास्ट सिम्पल नर्माल, अब्लानो नोंनि एनार्जिया बेबायदि कन्टिनिउ खालामलांबाय थायोब्लानो नों ओरैबायदि स्ट्रं जागोन बडियावहाय। आरो नोंनि खोथा रायलायनाय आरो नोङो सोरबा बबेबा अफिसाव थांनानै खामानि मावहैनाय, माबा मोनसे बहाबा थांनाय, बेवहाय नोंनि बडिया अरायसम एक्टिभ थागोन मिथिबाय। दा नोंथांमोना ट्राइ खालामनानै नायदो। आं बेखौ नोंथांमोननिसिम मिथिहरनाय जाबाय।